लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय जानो हागौ लोगोफोर दिनैनि भिडिअआ मा भिडिअ जागोन नोंथांमोना निश्चय मिथिखागोन जोंहा माने सासे माने बाजैया माने गावनि प्राइभेट पार्टखौ माने दख'ना बुखुनानै देखायदों आरो जेनेबा रिल भिडिअ बानायदों बेनि बिखौ फंसे बाथ्रा सावरायगोन नोंथांमोना ससे भिडिअ क्लिपखौ नायबा मिथिगोन स' भिडिअ ससे क्लिप भिडिअखौ नोंथांमोना नायना लाग्रोदो Listo. Lấy tông. Thôi à, cái video nó video. लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ फेसबुकफोरावबो नुदों जानो हागौ लोगोफोर दा माने भिडिअखौ माने मैयाबो आं नुदों दै माने इउटुबाव लोगोसे आं बेखौनो बुंनो सानोखि गावबा गावनि माने डलारनि थाखायनो दै गावबा गावनि थाखाय डलारनि थाखायनो माने गावबा गावनि माने फेसबुक पेजनि थाखायनो माने भिडिअ गैया नालाय माने बेफोरखौनो माने प्राइभेट पार्टखौ देखायनो होननानै जिखुनु बे माने रावदोबो माने जिनाहारिबो जायाखै रावदोबो माने माबा खालायाखै बेखौ माने गावनि लोगोखौ माने हिन्जावसा सासे हौवा सासे माने बैखैजा माने खनाखै दोननानै माने भिडिअ क्लिप बानायनो होखुमानाय भिडिअसो माने माने बे मोनसे रिल भिडिअ आरो ना बेफोरबायदि खालामनाङा माने बै माने गाव हौवा दं होननानै सिङावबो सासे माने आखाइदो फायखननानै माने जेनेबा दरजाखौ थाब बुदो होना खोनाखादो दा बिनि उनाव माने गाव दख'नाखौ हाखु दाखुयै माने लान्थं फुनानै गाननायखौ नुनानै लोगोसे बिनि उनाव हौवाखौ जेनेबा न' सिङाव दं जेनेबा ओंखारस्लाबनो हायि बायदि एक्टिं खालामखुमानानै माने भिडिअ माने रिल भिडिअ माने गाज्रि भिडिअ मोनसे बानायना होनाय नोंथांमोनाथ' नुखाबायानो बेफोरबायदि खालामनाङा आं बेखौनो बुंनो सानोखि बेफोरबायदि माने गावबा गावनि जातिखौ हारिखौ माने ओरैनो एकदम मान सन्मानखौ माने मिनिंलेस खालामना लानायानो बिराद गाज्रि आरो दै लोगोफोर गावबा गावनि माने डलारनि थाखायनो माने बेफोरबायदि प्राइभेट पार्टखौ माने देखायनो जुजिनानै बिराद माने जोंना बुंनो थाङोब्ला बिराद गाज्रि जायो आरो बेनिखायनो बेफोरबायदि माने खालामनाङा मान सन्मान थाङो लोगोसे नोंथ' दा हाबा जाखानायसै नालाय बेनि गेजेरावनो दा माबा जायलायसिगोन मा होनोमोनलाय नोंनि हौवायाबो नुखासिगोन लोगोसे नोंनि गथ' गथायाबो नुसिगोन नोंनि हिन्जावबो नोंनि बिहाव बिखुनजो नुसिगोन गामिनि मानसिफ्रा नुजोबसिगोन नोङो माबे जायगायाव थानानै भिडिअ बानायदों सबबो मिथिखागोन आरो दै लोगोसे बेफोरबायदि माने मिनिंलेस भिडिअ बानायनाङा मान सन्मान थाङो आरो लोगोसे बिदि खालामदोंबा नोंसान्दो दख'नानि लान्थं फुनानै दख'ना गानलायनो हादोंबा नोंसान्दो इयावनो बागारलायना जिनार खालामनाय भिडिअ मोनसे आपल'ड खालामनो हायोमोन ना बे ससेखिनि भिडिअ नों बानायनो हादोंमोनब्ला हा माखौ दोनखुमानानै भिडिअ बानायखो ना नैखौ दोनखुमाना भिडिअ बानायखो ना नैबे गाहायनिखौ दोनखुमाना भिडिअ बानायखो नों गाहायनिखौनो देखायखाबाय बा बैबायदि जालायनानै भिडिअ बानायनानै हगाराथ' बिराद गिदिर खोथा नंलामोन ना नङा होमबा जानो बेखौसो खोबथेनानै जेनेबा जायो नङा होमबा लोगोफोर हो प्राइभेट पार्ट माखौ होनो प्राइभेट पार्ट नैबे आरो गाहायनि बे मोननै बुस्थुआ बिराद मान सन्मान दं बे मोननै बुस्थुखौ एसे देखायब्लानो भाइरेल जायो बेखौ मिथिखानानै माने मिनिंलेस खालायो मान सन्मानथ' सलिनो जुजिनांगौ नोंनि बिदा फंबाय नोंनि बिहाव बिखुनजो नोंनि बिमा बिफा नोंनि फिसाजो फिसालाफोरा दा नुबा मा जागोन मा बुंबावनो आरो लोगोफोर दाथ' बिराद एसटिनि दावराव जादों बेखिनिया मा फैलाला भिडिअ बानायनाय बारा जादों बहाबा बै अरुणाचलाव माबा फिथा फाननाय दावराव जादों सोरबा हौवा सेलायना बुलायलायनाय जादों सोरबा हिन्जावजों लाइन मारनाय दावराव जादों बे संसाराव मा जाबावगोन आरो एकदम बोरैबायदि माने बुंनोनो माने आगोर मोनला मानसिफोरखौ मा बुंबावगोन आरो बेफोरबायदि भिडिअ बानायनायाथ' जायाखै जेनेबा नोङो इमान डलारनि थाखाय थैथाबबादोंबा नोङो दैलिग हाजिरा माव हबा रुवाथि थाहै हबा कम्पानि खामानि मावै फेसबुक मोनसे बांसिन फैसा मोनगोन नोङो फेसबुकआ नोङो $100 जानो $25 जानो $25 जानो खैदिन नांगोन आजिखालिथ' फट'आवसो बांसिन फैयो अबेबा समाव डलारानो खम अबेबा समाव डलारानो खमायजोबना होफिनो आरो लोगोसे $100 मामुलि जोंसो फेसबुकफोराव जिखुनु माबा बायनायाव स्टार बायनायफोराव जोंसो फैसाखौ पे खालामनानै फेसबुकाव जों माने स्टार बायनानै जोङो माबाबावो खिन्थु जोंसो फार्स्ट माने फैसाखौ खरस खालामग्रोनांगौ डलार खामायनोबा जों $100खौनो जों खामायनो बिराद टान $25खौनो जों खामायनो बिराद टान नांगौथाय जोंनो माने मोननै मोनथाम स्टार बायनोबा जोंना बेसे फैसा थाङो 35 37 फैसा ना नंगौ नङा जोंसो फैसा गारग्रोनासो जों फैसा मोनो माने ओरैबायदि सैतान फेसबुकाव मोनदो लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबसै लोगो आंनि बुंनायफोरा सोरनिबा गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा होबानो जाबाय निसय बर' हारिनि फिसा होननानै बर' हारि जेबो जादों